Zinong Debergaw Block Committee UPPLA Breiti Bosasalia Zotoma Kungdeng. Zinong Debergaw Block Committee UPPLni Banjaniaw Dini Sansini Habafarizang Kokraza Sohorni Titaguri Dimalgaw Sarialni Committee Noblangaw Breiti Bosarari Zotomako Kungnai Sayo. जथुम्मानि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनि जिउमानि थाखाय बिबार बावनाय आरो सानजौफु समाव मोन 16 प्राइमारि आरो मोन 13 बिसिडिसिफोरखौ लानानै जौगाथायनि सायाव थान्दै मेलखौ खुंनाय जायो। मेलाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी एमएलए लरेन्स इस्लारि एमसिएलएजों लोगोसे इउपिपिएलनि नेहाथारि माधव सेत्री देबरगाव ब्लकनि टिसिएलसिसिनि मासिगिरि बुद्धदेब मुसाहारि आरो माखासे दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों। सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे जथुम्मानि गेजेरजों एमएलए लरेन्स इस्लारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै मिथिना लानि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनद' जि ब्लक कमिटि दङ बे ब्लक कमिटिफ्रा फारि फारियै गावबागाव ब्लकनि बोसोरसालिया जे जथुम्मा बे जथुम्माखौ खुंगासिनो दङ। बेबायदिनो दिनै देबरगाव ब्लक कमिटियाबो गावनि ब्रैथि जे बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंदोङो। फुंनिफ्राय गोबां आयदाफोरखौ लानानै प्राइमारि कमिटिफोरखौ लानानै सावरायलायनाय जादों। माब्रैबा देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय प्राइमारिखौ गोख्रों खालामनो हायो, बुथ कमिटिफोरखौ गोख्रों खालामनो हायो, बुथ कमिटिनो आरो प्राइमारि कमिटिनो आफादारि खामानि मावनो थाखाय माखासे एम्पावार्ड खालामनाय जागोन। बायदिसिना हाबाफारिफोरखौ लानानै सावरायलायनाय जादों जाहाथे जोङो पार्टिखौ गोख्रों खालामनो हायो। आगोलनिख्रुइ एबार देबरगाव ब्लकआ जोबोद साबसिन, मानोना बे ब्लकआव दासिमहालागै गोबां सोद्रोमाफ्रा बावहाय पार्टियाव जगदान खालामदों। गुबुन गुबुन पार्टिनिफ्रायबो फैनानै बावहाय माखासे दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बे दलाव हाबदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव देबरगाव ब्लकआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जालांगोन। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जोङो नायदों जे बे ब्लकआव जोङो बेसेबां भट मोनामोन आरो थांनाय एसेम्बलि इलेक्सनाव जों बेसेबां भट मोनखो आरो दा माबादि जानानै दङ बेफोर गासैबोनि सायाव बे दिनैनि जे मिटिं बे मिटिङाव जोङो फारि फारियै नायबिजिरदों आरो बावहाय बयबो बुंदों जे बयनिबो गामि बा बुथआव दिनै गोबां मानसिफोरनि बाहागो लानाय जागासिनो दङ, पार्टियाव हाबगासिनो दङ। बे आयदाफोरखौ लानानै बेयाव सावरायलायनाय जादों। गमामायैनो बे बाथ्राया सैथो जे गुबुन गुबुन बिसायख'थि समाव जों नुदों जे जोंनि ओनसोलाव बिसायख'थि होनोबा माबादि जायोमोन, धुम दाखालनि मोनसे बिसायख'थि, सिगिसगनि मोनसे बिसायख'थि जायोमोन। दा जेराव रायजो राजाफोर दङ बेफ्राव बे रोखोमै खालामनो हायाखै, जेराव बांसिन बर' रायजो राजाफोर थायो। बेफोर भटफ्रा बै समाव इउपिपिएल हानजानि फारसेनो फैदोंमोन। नाथाय जे ओनसोलखौ नोंथांमोना मख'दों नैबे देबरगावनिफ्राय क'क्राझार टाउनसिमाव बावहाय जोङो इउपिपिएल हानजाया भट बारा जों मोनामोन। बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय बे टाउनाव थानाय गुबुन हारिनि मानसिफोर दंमोन। बिथांमोनाव हयथ' मोनसे साननाय फैयोमोन जे मानो दावराव दावसियाव जोङो भट हैनो, गोबाङानो भट हैयामोनबो, भट होनायनिफ्राय जानगाराव थायोमोन। आरो बै समफ्राव जिहेतु इउपिपिएलआ आलादा रायजो दाबि खालामनायखौ मदद होग्रा मोनसे पलिटिकेल पार्टि जानायलाय गुबुन हारिनि मानसिफ्रा इउपिपिएल पार्टिखौ बजबनानै लानायाव हयथ' आख' फाख'मोन। दा जायनि थाखाय जोङो देबरगाव ब्लकआव मालाबा 3000 मालाबा 4000 बेबायदि भटआव जोङो जेनबायमोन। थांनाय बारावबो 5000आवल' जेनदों। थ' बेबायदि ओंखायनो जोङो बे समफ्राव जोङो जिहेतु आन्दलनाव मुखुबमोन आरो बेनिखायनो गुबुन हारिफ्रा जोंनो भट होआखैमोन। नाथाय बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव नायोब्ला नोंथांमोना नुगोन जे जों जे समस्तियाव 5000 जों जेनदोंमोन, बेयाव एमएलए इलेक्सनाव 9000नि जों बारा बे देबरगाव ब्लकआव जों मोनदों। दा बेबायदियैनो बिटिआर एकर्डनि उनाव रायजो राजाफ्रा, गुबुन हारिनि मानसिफ्रा बिसास खालामनो हादों जे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल बा प्रमद बर' दैदेननाय जे सरकार, बे सरकारा गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखायबो मोजां खामानि मावगासिनो दं। बेनिखायनो बे पार्टियाव थानांगौ, बेबायदि मोनसे आबहावाया दङ। दा ओंखायनो गुबुन गुबुन हारि माहारिया बे पार्टियाव जगदान खालामगासिनो दङ। गिबियावनो आङो दिनै जोंनि देबरगाव हालामनि सिङाव थानाय साफ्रोमबो जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा
UPPL दोलोनि खर्मि बिथांमोननिसिम आङो गिबियावनो दिनैहाय जोंनि 4थि बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों गोजोन हामलायथि बावहरदों आरो नोंथांमोननि बे मिडियानि साफ्रोमबो मावथि सोद्रोमाफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ गोदान बोसोरनि मुङाव जासिहरबाय। नोंगौ दिनैहाय जोङो UPPL दोलोआ देबोरगाव ब्लक हिसाबै दिनै 4थियाव आगान होबाय। थांनाय 2015 मायथाइनिफ्राय जोङो जागायजेननानै बिदिनो बोसोरफ्रामबो जोङो खुंबोनो हायाखैबाबो जोङो दिनैहाय 4थियाव आगान होबाय। दा बे कनभेनसननि गेजेरजों बे जथुम्मानि गेजेरजों जोंहा गोबांथार सावरायनाय जाबाय। दिनै जोङो फुंनिफ्रायनो जोङो 8:30 8:30 जोङो फिरफिला उरायहोदों आरो जोङो मुंख्लंफोरनि नामै जोङो आलारि बाथि सावदों। बिनि उननिफ्राय जोङो डेलिगेट सेसन जिरायबाय, फार्स्ट डेलिगेट सेसन। बे डेलिगेट सेसनाव जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिफोरनिफ्राय जोङो रिपर्टखौ लादों। दिनै रायजो राजाजों माबायदि सोमोन्दो दं, रायजो राजाफ्रा मा अभाब अभियोग देखायदों आरो दिनै रायजो राजाफोरनि थाखाय मा मावनो हाखो हादिया बेफोरखौ जों रिपर्ट लानाय जादों आरो BCDCफोरनिफ्रायबो जों रिपर्ट लानाय जादों। दा मोनफ्रोमबो जोंनि देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय 16था प्राइमारि दं आरो 13था BCDC। दा बिथांमोननिफ्राय जों रिपर्ट मोननाय मथेबा जों खोब मोजां रिजाल्टखौनो होदों। दिनै रायजो राजाफ्रा अनसायदों। दिनै UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरखौ मोजाङै बरायदों आरो मोजाङैनो बिथांमोनहा अनसायनायखौ होबाय थादों। जोंबो बेनि गेजेरजोंनो जोङो मोनसे फोथायनाय लादों फैबाय थानाय समाव जोङो देबोरगाव ब्लक हिसाबै जोंनि UPPL दोलोआ स्ट्रं जालांसिगोन आरो दासिमावबो स्ट्रंखा जोङो खामानि मावगासिनो दङ। जोङो UPPL दोलो हिसाबै जोङो दिनैहाय जोंनि ब्लक कमिटियाव जों बिबान लानाया दिनैहाय 9 मास फुरा आबुं जाबाय। बे 9 मासनि गेजेराव जों गोबांथार खामानि मावलांबाय। बिदिनो जोङो रायजो राजाफोरनि थाखाय बिदिनो माखासे फिसा अनसुंथाइखौबो होबोबाय। बेनि गेजेरजोंनो आरो सरखारनिफ्राय जे आसनिफोर फैदों बेफोरखौ जोङो नोजोर होनानै मावबोबाय थादों आरो बेबायदिनो रायजो राजानि गांनाय उखैनाय अभाब अभियोगाव जों हेफाजाब होबाय थादों। बेफोरखौ मोजां मोननानै रायजो राजाया दिनै लैहोर जोंनियाव नुजाफैबाय आरो टटेल गासै जों देबोरगाव ब्लकनि सिङाव BPF दोलोनिफ्राय दिनैसिम 400नि बारा 500नि खाथियाव जयेन जाफैबाय। बेखौ नायनानै जोंनि UPPL दोलोआ खोब स्ट्रं जाबाय होननानै जों फोथायदों आरो। जोबोद गोजोननाय मोनदों। आं गिबियावनो नोंथांमोनखौ साबायखर बावो जिहेतु नोंथांमोना दिनै जोंनि 4th एनुवेल कनभेनसन जि 10 नं देबोरगाव ब्लक कमिटि UPPLनि दैदेननायाव दिनै जोङो जि मोनसे सानसेनि हाबाफारि लानानै नैबे दिमोलगाव सारियालि कमिटि हलाव जों मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव जोङो फैबाय थानाय समाव जिहेतु जोंहा 2024नि जि मोनसे MP इलेक्सन जानो थांगासिनो दङ। दा बेफोरखौ लानानै जोंनि पार्टिया माब्रै जोङो मोनसे गोख्रोङै खामानि मावनो हागोन, जोङो 16था प्राइमारिफोरखौ लानानै बेहाय जोङो मोजां गाज्रि सावरायदों आरो जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ जों बेखौनो बुंदों जे जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिया मोनसे स्ट्रंलि भाबै फैबाय थानाय समाव जोङो मोगा मोगि जानांगोन। दा बेफोरखौनो जोङो माखासे स्ट्रेटेजिफोरखौ लानानै सावरायनाय जादों। दा बेहाय जों बुथ लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों लेंहरदों। गासै जोंनियाव 84 बुथ कमिटिफोर दङ। बिथांमोननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरजोंबो जोङो सावरायदों आरो लोगोसे जोंनि प्राइमारिफोरनि जोंनि BCDCफोरनि जोंनि BCDC लेभेलफ्राव फैबाय थानाय समाव जोंनि जिखिनि गभर्नमेन्ट स्किम आउटगयिं मा खामानिफोर जालांदों आरो जोङो रायजोनो मा होबावनांगौ दङ आरो जों जि बाथ्राफोरखौ थांनाय BDC इलेक्सनाव जों मा बाथ्राफोरखौ होबोदोंमोन, बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय माखासे स्किमफोरखौ माबायदि इमप्लिमेन्टेसन जादों जायाखै बेफोरखौ लानानै जों सावरायदों आरो PMGY आवास प्लासनि बाथ्राफोरखौ लानानै सावरायनाय जादों। अरुणोदय स्किमफोर बाथ्राफोरखौ लानानै सावरायनाय जादों। दा जों सानदों देबोरगाव ब्लकखौ जुदि स्ट्रं खालामनांगौबा जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा माने साफा जोङो रोंखा राखा जानो रोंनांगोन आरो बिथांमोना गावसिनि मावनाय हाबाफारियाव जेब्लायबो गावसोरखौ बाउसोमनानै खामानि मावनांगोन। अब्ला आं सानो जिहेथु जोंहा बे 19 बोसोराव दासिमबो देबोरगाव ब्लक हिसाबै जोंहा बेबायदि सासे MCLA मोननो हायाखै, जों MCLA मोननो हायाखै बा EM मोननो हायाखै। दा ओंखायनो जों फैबाय थानाय समाव जेब्लानिफ्राय जों दायथ' मोनदों बे देबोरगाव ब्लकआव जों बिभिन्न रोखोमनि जों खामानि मावदों। रायजो राजानि खाथियाव जों थांदों, रायजो राजानि मोननांगौ बुजुगफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादों आरो बेखौ लानानै जों जेसेबां हायो जोंनि मानगोनां प्रमद बर' सार आरो जोंनि मानगोनां MLA लरेन्स इस्लारि बिथांमोनजों जों सावरायलायनानै बिथांमोननि प्रब्लेमफोरखौ माबोरैबा जों समाधान खालामनो हायो बिनि सायाव जों खामानि मावबोबाय थादों आरो दिनैबो जों थिग बेबायदिनो जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारिफोरखौ जोङो फैगोन 24नि थाखाय जों मोनसे प्रिपेरेसन खालामबाय आरो बिथांमोनखौ मोनसे जोङो
फैबाय थानाय दावहाथिलियाव जों दावहा नांनो थाखाय बिथांमोनखौ बोरै जों राफोद खालामनांगौ आरो बिथांमोना मा लेभेलजों खामानि मावनांगौ रायजो राजाजों माबायदि कमिउनिकेसन थानांगौ आरो चेयारमेनफोरजों माबायदि थानानै खामानि मावनांगौ बेफोरखौ जोङो दिनै जों मोजां मोनसेयै बे दिनैनि सानसे हाबाफारियाव जों लालायलायनाय जादों आरो जिहेथु जोंहा देबोरगाव हिसाबै गोबां जा खामानि मावनांगौ दङ दा बे देबोरगाव हिसाबै खामानि मावनांगौआव जोंनि मोनफ्रोमबो 16टा प्राइमारिफ्रा एलार्ट जानांगोन दा बिथांमोना खोब मोजां आरो बिथांमोना जोंनि बिथोन बायदि खामानि मावो आं सानो जोङो फैगोन 26आव जोंनि इउपिपिएल जिल्लानि जाय एमपि केन्डिडेट जागोन बिथाङा जोंनि समस्तिनिफ्राय जों बिथांखौ देरहासारनायनि थाखाय अहरह जोङो सान हर खामानि मावदों आरो मावबाय थागोन आरो जों फैगोन 25नि थाखायबो बे जोंनि एखे खामानि मावनायानो 25नि थाखाय मोजां फिथाइ थायगोन होननानै जों आसा खालामदों मानोना जों नुदों जे देबोरगाव ब्लक हिसाबै जोंनियाव जिहेतु जोंनियाव सासे एमसिएलए दंमोन जोंनाव बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि समस्तिमोन दा बिथांनि समस्तियाव जोङो थांनाय समफोराव जोङो बिथांजों जोंनि लोरबांथि खामानि मावनायनि थाखाय जों देरहासारनो हायाखैमोन नाथाय इउपिपिएल दोलोआ जिहेतु जोंहा रुलिं गभर्नमेन्टआव दं हिसाबै देग्लायनि जिखि समस्या फैया मानो जिखि इलेक्सन फैया मानो बै इलेक्सनखौ जों इजिलि भाबै देरहासारनानै हरगोन होननानै जों जानजि खाफ्रादों